সমস্যা সমাধান করে দিও নদী খনন কার্য বন্ধ করো We want justice আমাকে স্থায়ী বান্ধার ব্যবস্থা করে দিও স্থায়ী বান্ধার ব্যবস্থা করে দিও কালা নদী दिनैनि धरना हाबाफारिनि गेजेरजों जोङो बेखौनो खावलायनो सानबाय जिहेतु जोङो गोबां बोसोरनिफ्राय खस्थ'खौ जाबोगासिनो बे दैमानि बान्दोखौ जोङो थेनानै नांगौ बादि जोङो आबाद फोथाराव दै लांबाय थानो हायाखै जायनि जाहोनाव गोबां रायजो राजाफ्रा दुखु मोननाय खस्थ' मोननाय जों बुंफबनानै दङ बेनिखायनो जोङो दिनैनि धरनानि हाबाफारिनि गेजेरजों सरकारनि खाथियाव जोङो जेब्लायबो दै मोननो हानायनि राहाखौ एबा डेमखौ जाहाथे खालामनानै होयो जों बेखौ आसाम सरकार एबा बिटिसि सरकारनि जों गोख्रोङै नारसिननाय एबा खावलायनाय थाबाय जोङो आबाद फोथाराव ओरैबायदि बेनो जोङो जिहेतु माने बान्दोखौ थेनानै दैखौ थोजासे मोनैनि जाउनाव दा जिखिनि गायनाय आबाद माइ फोथार बे माइ फोथारा जेरैबायदि जानांगौमोन माइआ बेबायदि जायाखै रानलांनो हमदों आरो माखासे फोथाराव जिखिनि गायनाय माइ बियो हाग्राजों बुंफबनानै माइआ नस्थ' जालांनो हमबाय बेनिखायनो जोङो सरकारनि खाथियाव जों खावलायबाय जोङो बार खावलायदों दिनैबो जों बेखौनो खावलायगोन जाहाथे जोङो सिथायै गासिबो बे खालामोदि ओनसोलनि रायजो राजाफ्रा बान्दो आफादनि सिङाव थानाय रायजो राजाफ्रा जाहाथे आबाद मावनानै दिन थांनो हायो मोजाङै गोजोनै सोलिलांनो हायो बेनि थाखाय बे डेमखौ सरकारा दिनैनि जोंनि धरनानि हाबाफारिनि गेजेरजों खावलायनायखौ गनायनानै जोंनो जाहाथे सिथायै भाबै डेमखौ मावनानै होनांगौ एबा होथारनांगौ होननानै जोङो खावलायदों जों जाहैबाय आबादारि जों आबादनि थाखाय जों गोबां माने खस्थ' मोननानै दं आबाद मावनो हायाखै बान्दो दिनै जिबायदि बयबो मिथिगौ नैबे खालामनि सायाव जोङो बान्दो थिखांनाय जायो दा बान्दोफ्रा ओरैबायदि अबस्था बिराद गोथौआव सिगां जोंना भुटानावमोन भुटानजों जोङो लाबोदोंमोन नाथाय भुटाननिफ्राय बायफ्लंलांबाय दा भुटानाव गैला जों इन्डियाव लादों दासिम बानो फैनायनि उनाव नाथाय मा जाहैबाय ओरैबायदि रायजोआ फैसा होनानै गोदान बान्दो 6 लाख 7 लाख 6निफ्राय 7 लाखसो फैसा गारबाय जिसिबि जावनानै टेम्परारि हिसाबै लांदोंमोन नाथाय खनसे बाना फैबानो थाङो आरो मानो होनना बुङोबा गोबां माने गोजौ आरो दा बेहाय माने टेम्परारि हिसाबै मावदोंमोन थांबाय थायो बिदिनो बेनिखायनो जोङो सिगाङावनो बुंखादोंमोन जे जोङो बिटिसि सरकारनिसिम होदोंमोन आसाम सरकारसिम जों होदोंमोन जे जोङो स्थायि बान्दो नांगौ होननानै नाथाय जोंनि बुंनायफोरखौ आर'ज बिलाइ होनायफोरखौ बिथांमोना बारा खोनासङाखै बिनि थाखायनो जों दिनै मा खालामबाय हाबाफारि लानो गोनां जादों जाहाथे बे हाबाफारिनि गेजेरजों जों बेखौनो खावलायनो नागिरदों जाहाथे जोंनो बाव स्थायि जोंनिल' बान्दो नङा गैयाबा बेहाय गोबांथार गामि गैयाबा 50थासो गामि 12,000सो संख्या दङ दिनैहाय 12,000सो संख्या दङ जों जिउ खुंनानै दङ बे दै मोनसेयाव नाथाय जों दासिमबो पारमानेन्ट सल्युसन मोनाखै बान्दो मोननो हायाखै बेनिखायनो जोङो थांखिया बेनो जों ओंखारबोनाया बेनो अखल हौवाफोरल' नङा हिनजावफोर ओंखारदों अखल जाथि मोनसे नङा बाहाय दङ बर' दङ आदिबासि दङ सावथालि दं नेपालि दं मुस्लिम दं गोबां हारिनि मानसिया दिनै ज' जाना जों ओंखारबोदों जों थांनानै थानायनि थाखाय मानो जोंनो बाहाय स्थायि माने इरिगेसन सुइस गेट नांगौ आरो बेखौ जों डिमान्ड खालामदों जाहाथे बे धरनानि गेजेरजों दिनै हाबाफारिनि गेजेरजों जाहाथे बिथांमोना एक्सेप्ट खालामनो हायो जोंनि गांनायखौ सुफुंनो जों बेखौ गले खावलायदों आरो सिगांथ' जोङो होबोबाय बिटिसिनो होबोबाय प्रसासननो होबाय एमएलएमसिफोरनो होबोबाय दा बिथांमोना सिगाङाव जागोन होनो नाथाय 2 बोसोर 3 बोसोर जोबलांबाय जेबो फिथाइ मोनाखै जायनि थाखाय जों बे हाबाफारिखौ लानो गोनां जादों दा बेखिनि जोङो ओमफ्राय दिनै जोङो मोनसे ओरैबायदि हाबाफारि लादों दिनैनि बे धरनानि गेजेरजों जाहाथे जोङो मेम'रेन्डाम गांसे लिरदों होगोन जोङो आर'जलाइ होगोन माने थ्रु दा डिसि चिफ मिनिस्टारसिम हरगोन इरिगेसन मिनिस्टारसिम हरगोन चिफ सेक्रेटारिसिम हरगोन थ्रु दा एमएलए जों बेखौ हरगोन गोसोआ बेनिखायनो जों दिनै हाबाफारिनि गेजेरजों डिसिखौ जोंनो नांगौ जों डिसिनि थ्रुयै होगोन एसपि बिथांमोना फैनांगौ प्रसासनफ्रा फैनांगौ जाहाथे जोंनि बे समस्याखौ बिथांमोना नैबे धरनानि गेजेरजों जों आर'जलाइखौ होयो फैनांगौ आरो बिथांमोना दिनै